बड' इडुकेसनेल ट्रास्टआ इउएन एकाडेमिनि फोरोंगिरिफोरखौ लार्निं स्किलखौ आपग्रेड खालामनो थाखाय बिथांमोना साननैनि वार्कशप लादों आरो बेवहाय बाहागो लानानै आङो गोजोननाय मोनदों। आरो बेबायदि प्रसेसफोरखौ, बेबायदि इनिसियेटिभफोरखौ आखायाव लायोब्लासो जोंनि फोरोंगिरि बिथांमोननि कनफिडेन्सा बारा जागोन आरो नांगौ बायदियै बिथांमोना स्टुडेन्टसफोरनो फोरोंनो हागोन, नांगौ बायदियै नलेज एन्ड स्किलखौ होनो हागोन। दा बिनि थाखायनो आङो बिथांमोननो साबायखर बावदों आरो इयुनावबो जाहाथे बिथांमोना बेबायदि मावलांबाय थानो हायो, ओंखायनो जोङो ट्रास्टखौ माखासे सापर्ट होनो थाखाय सानदों। नेक्स्ट फाइनान्सियेल इयाराव जोङो ट्रास्टखौ माखासे सापर्ट होगोन, जाहाथे बिथांमोना माखासे फोरोंगिरिफोरखौ बेबायदि ट्रेनिंफोरखौ गेजेर गेजेर वार्कशपफोरखौ खालामबाय थानो हायो आरो जोंनि इडुकेसनखौ एसे हेल्दि इडुकेसन आरो कुवालिटि इडुकेसन लाबोनायाव बिथांमोना जाहाथे खामानि मावनो हायो। दा जों नुबाय माखासे बर' बिजोंफोरा दिनै देग्लाय गोदान बोसोराव जेनेबा माने अनजिमाया एकदम खमायलांजोब्बाय। दा बेखौ जुदि मार्जार खालामोब्लाथ' बे मार्जार माने मार्डार बेबायदि खालामोब्ला? बिनि थाखायनो जोङो मार्जारखौ स्टप खालामनानै दोनदों। बिटिसि एरियायाव जोङो एलाव खालामथ'वाखै आरो बेखौ बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारजों सावरायगासिनो दङ, बबे फरायसालिखौ मार्जार खालामनो हायो आरो हाया। एमेलगेमेसनखौ जों खालामबाय, नाथाय मार्जारखौ जों दाबो खालामथ'वाखै। आरो जों नायगोन जे जाहाथे बर' बिजोंनि फरायसालि जेराव गैथारा, बे जायगायाव बे फरायसालि जिहेथु नांगौ, बेखौ मार्जाराव लाबोनाय नङा। आरो बेवहाय जोङो दा जोंनिफ्रायनो नैबे बिसायख'थिनि उनाव मोनसे सारभे खालामनानै बबे बबेयाव निड बेस स्कुलखौ नांगौ, बेखौ जोङो डाइरेक्ट इनडाइरेक्टलि माखासे खामानिनि गेजेरजों सापर्ट खालामगोन। भेरगाव थानाय जि माने पलिटेकनिक इन्जिनियार इनस्टिटिउट, बेयाव गोबां दासिमबो जेबो माने पस्टफोरखौ क्रियेट खालामनाय जायाखै बाबा। बेवहायल' नङा, गोबां पलिटेकनिकआव जायाखै। गभर्नमेन्टआ बे बिथिङाव एसे गुबुन गुबुन हयथ' साननाय दङ गभर्नमेन्टआव, आं मिथिजोबाखै। खिन्थु जोङो रायलायगोन गभर्नमेन्टजों जे जोंनियाव जिखिनि पलिटेकनिक आरो आइटिआइ दङ बा जिखिनि जोंनियाव इनस्टिटिउसनफोर दङ, टेकनिकेल इनस्टिटिउसन, बेखौ लानानै जों गभर्नमेन्टजों सावरायगोन। सार, जिहेथु बैसागु फैगासिनो दङ, खुंथाइ आफादफ्रा बे समाव थांनाय बाराव सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनदों सार, बे बाराव? नायनि जोङो, इलेकसन दङ, थेवबो नाजानि जों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेब मिशन हाइ स्कुलनि साखाथियाव थानाय रिगि रिगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ, ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।